मेरी भाषा में नमस्ते होता है वो. Namaste from Nepal. खुलुमबाई. Khulumbai from Nepal. Welcome to fitness. क्या है ये fitness? Fitness center. Like salam, share, salam, subscribe, like, share, subscribe. Khulumbai. Khulumbai. From Nepal. Khulumbai. नोंथांमोना साननो हागौ जे जिन्स पेन्ट गाननानै सोर जिम खालामो होननानै एक्चुअली आं जिम खालामनो फैयाखैमोन आं नायनोसो फैदोंमोन ओमफ्राय सुइमिं खालामनो थाखाय फैदोंमोन आरोना ओमफ्राय बिदिनो बिसोरखौ लोगोफोरखौ नुनानै आंबो खालामफाबाय एक्चुअली आं जेबो रोङा क्या मस्त लग रही है रे पूजा वाओ पूजा कितनी मस्त लग रही मैं गिर ना जाऊं पीछे Be positive. Do swimming. Love yourself. Yeah, me, I love myself. Be your favorite. Yes. First time life. Now you should know you should you put in Sanko. Namaste Nepal. Namaste India, Nepal. Gwdan lwgwpwr. Bye. Jai Hind. Jai Hind, Jai Bharat, Jai Nepal. Jai Nepal. अरे मुझे सिखाओ मुझे नहीं आती कुछ भी मुझे कुछ नहीं आती पूजा पूजा मुझे कुछ नहीं आती सिखाओ मुझे नहीं सिखाऊंगी ना लेकिन यहाँ पर मुश्किल तो गर्मी लगेगी घूमने जाने का मन नहीं होगा जायफ्रा रोङो प्लिज फोरोंहर थ' जोंना बिदिनो गोदान गोदान लोगो मोनबाय थागोन आरो गोदान गोदान सिख्लाफोरखौ नुनो मोनगोन Oh my god I don't know what to do this is my first time okay after singing oh my god yeah brilliant you have so energy yeah okay I'll do it now so okay I need to lift up like this Lift. okay thank you If it's too heavy for you, change it to less weight so that you're able. it's a 5 kg right? This is 7 kg. So that you're able to do this. Let me try this one. See? Like this? Yes, but the form. So you're able to lift.
ओइ उनाव सासे मोसागासिनो सिख्लाया नोंथांमोना सिनायदों बे जायगाखौ बेयाव जों आगोलाव फैखांबाय दुगैनो थाखाय नुदों बेस्राफोर बेसेबां खस्थ' खालामदों सानस्रिनो थाखाय ओमफ्राय मा होनो बर' सिख्लाफ्रा जेनेबा आखा-फाखाना आं मालाबाबो सानस्रिनायनि प्रेक्टिस खालामाखै ओरैनो हारसिं रोंदों हारसिं जोंनि बर' सिख्लाफ्रा ओरैबायदि आखा-फाखा माने माखासे खामानियाव आङो बेयावहाय गासिबो लोगोफ्रा रावबो सानस्रिनो रोङा आंल' रोङो माने होनबा सानना नायदो बर' सिख्लाफ्रा बेसेबां आखा-फाखा सिख्लाफोर साफा सिख्लाफोर ओरैबायदि स्ट्रागल खालामदों लाइफआव जेबो खामानि इजि गैया आरोना सिम्पल सानस्रिनायनि थाखायबो बिराद खस्थ' खालामगासिनो बेस्राफोर आजाव साबासे वाओ सीख गई कम ऑन सीख गई देखो कुछ भी इम्पॉसिबल नहीं है बोलो कुछ भी इम्पॉसिबल नहीं है सब ऐसे नहीं चढ़ के डालने में इम्पॉसिबल होता है थोड़ा कुछ भी इम्पॉसिबल नहीं है सब कर सकते हैं दुनिया में बताओ टोडो गोदान लोगो मोनबाय नेपालनि सिख्लाफोर कैसे लगा जिम करके अच्छा लगा बहुत मस्त My favorite like a hobby. मोटी जाबाय ना मोटी मैं तो मोटी नहीं हूँ लेकिन फिर भी फिटनेस के लिए कर रही हूँ पर मैं हो रही हूँ ना मोटी मुझे करना पड़ेगा रोज हाँ तुमको तो करना पड़ता है और दूसरा मोटी उधर है उधर तो गोदान भिडिअ नुबाय थासिगोन गोदान लोगोफोर लोगो जाबाय गोदान आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोबा फल' खालामलांबाय थाबानो जाबाय ना